14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएलआ दिनै सान्तिपुराव थानाय इउपिपिएल मावख'आव सानसेनि हाबाफारिजों आफादनि बोसोरारि जथुम्माखौ गाजा गोमजायै खुंफुङो। फुंबिलियाव 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि फिरफिलाखौ आफादगिरि बिरदाव मुसाहारिया बिरहोखांनायनि उनाव मुस्रि समानाथ सुबिदिसर मालेङाइ आफादगिरि बिथाङा मुंख्लंफोरनो बिबार बावो। लोगोसे 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएलनि सिङाव थानाय मोन 10 गुदि इउपिपिएलनि बिबानगिरिफोरजों लोगोसे रायजो राजाखौ लानानै मोनसे थान्दै जथुम्माबो लानाय जायो। बे थान्दै जथुम्मायाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजकुमार नार्जारि, चिरां जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि निर्मल ब्रह्म, 14 नं चिरां दुवार ब्लकनि TCLCCनि मासिगिरि अमर सिंह ब्रह्म आरो सायख'जानाय बिटिआरनि MCLA माधव चन्द्र छेत्री बिथांमोनजों लोगोसे गोबां रायजो राजा बिथांमोनहा। दिनैनि हाबाफारिया जोंनि 14 नं चिरां दुवार ब्लकनि कन्वेन्शन इउपिपिएलनि इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारनि कन्वेन्शन बेयाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। बिथांमोना ब्लक कमिटिया जोबोद मोजां मोनसे कन्वेन्शन खुंदों। गासिबो हारि माहारिनि सुबुंफोरा बेयाव बाहागो लादों। आइजो, हौवाफोर, लाइमोनफोर गासिबो बेयाव बाहागो लादों। बेनि थाखायनो जोबोद मोजां मोनदों। जोंना दा इउपिपिएल हानजाया मिरु कमिटिया मोनसे इन्सट्राक्शन होदों मोनफ्रोमबो जे ब्लक कमिटि दङ जोंहा गासै 40टा ब्लक कमिटि दं जोंनि बिटिआरनि सिङाव मोनफ्रोमबो ब्लकआनो कन्वेन्शनफोर एनुवेल कन्वेन्शन बिथांमोना खुंगासिनो दं आरो बे जोंनि इन्टारनेल मिटिं बे पाब्लिक मिटिं नङा जोंनि वार्कारफोरनि मोनसे कन्वेन्शन बेयावहाय जोंनि हानजाया मा बिथिङाव दावखोदों मा बिथिङाव मोजां हाबा मावदों आरो मा बिथिङाव दावखोनो हायाखै बेफोरखौहाय मोनसे रिभिउ खालामनानै जोङो माब्रैहाय हानजाखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामनो हायो आरो जोंनि जे बिटिआर गभर्नमेन्ट दङ बे बिटिआर गभर्नमेन्टनि जे मोजां मोनसे खुंथाय बे खुंथायाव जोङो माब्रैहाय हेफाजाब होनो हायो बाहागो लानो हायो बेनि थाखाय सावरायनाय जादों। गोबां जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरनि सेवा जों बोरै खालामनो हायो गरिब दुखिया बा गोग्लैसोनाय न'खरफोरखौ जों बोरै हेफाजाब होनो हायो बेफोरनि सोमोन्दै सावरायनाय जादों। गासैबो जाथि जनगोष्ठीनि गेजेराव जों माबोरै अनलायनाय मोजां मोनलायनाय सान्थि सम्प्रिति बे जिनिसखौ बोरै लाखिनो हायो बेनि सोमोन्दैबो जोङो बेफोर कन्वेन्शनखौ सावरायगासिनो दं। गतिके बेयाव बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। लोगोसे बे कन्वेन्शनाव जों फैबाय थानाय जे जोंहा MP इलेक्शन दङ जोङो मोननै समस्ति मंगलदै आरो क'क्राझार बे समस्तियावहाय गेलेनो होननानै दा थागथियारि जागासिनो दङ। जोंनि एलायन्स पार्टनारजों सावरायनानै जोंहा जिहेतु बिजेपिजोंहाय एलायन्स दङ आरो फैगोन इलेक्शनखौ जोङो बिजेपिजोंनो एलायन्स जानानै जों गेलेगोन। दा मोननैबो समस्तियावनो जों गोख्रोङै माने बिसायख'थिखौ गेलेनो थाखाय थागथियारि खालामगासिनो दं। मोनसे कुइसन सार बिटिआर सरकारा आलायारन सिनेमाखौ बिराद खस्थ' खालामनायनि गेजेरजों लाबोनो हाबाय नाथाय पाब्लिकफ्रा बेखौ दाबो नुनो मोननाय जायाखै। पाब्लिकफ्रा माने नायनो दा बिराद आफसुस जानानै दं। बाहाय पाब्लिकफ्रा सन्देह खालामदों दि इउपिपिएल सरकारा आलायारन सिनेमाखौ लानानै राजखान्थि षड्यन्त्र खालामदों नामा? आलायारन सिनेमाया मोनसे प्रडिउसार मोनसे ग्रुप दङ बे प्रडिउसार ग्रुपनि कपिराइट दङ बिथांमोना जों बे प्रडिउसार ग्रुपखौ हेफाजाब खालामदों बे आलायारन सिनेमाखौहाय जिहेतु बियो मोनसे केसेट फर्माव दंमोन आरो दिनै बे केसेटखौहाय दामनो थाखाय बेबायदि VCD बा VCR बेबायदि जोंनाव गैला बा फिल्माबो जोंनाव बेबायदि मोजां गैला। गतिके जोङो स्टुडिअ'आव थांनानै बेखौ मुम्बाइआव फोसाबनानै दिनै DVD फर्मेटाव लाबोनो हानाय CD DVD फर्मेटाव लाबोनो हाबाय। लाबोनानै बियो दा प्रडिउसारफोरनि माने कपिराइटनि आन्दारावनो दङ। सरकारहा बेहाय कपिराइट गैया। गतिके जायहा आलायारन सिनेमाखौ नायनो लुबैदों बिथांमोना प्रडिउसार जोंदाव बड'साखौ कन्टेक्ट खालामनानै बे सिनेमाखौ नायनो हायो। बेहाय सरकारनाव सोंलायनांगौ गैया आरो सरकारहा जिहेतु बे कपिराइटआ गैया जोङो बेखौ बुंनो हाया। आरो सोरबाफोर जुदि बेबायदि नायनो लुबैथारदोंबा जोंनि सरकारखौ खावलायोबा जोंबो अनेक जायगायाव बे स्क्रिनिंखौ जों खालामना होनो हागोन। फैगौ MP इलेक्शननि थाखाय नोंथांमोना बिजाथिखौ थि खालामबाय? बिजाथिखौथ' दा थि खालामनाय जाया। इलेक्शननि मास मोननैसो सिगांसो जेब्लानाखि इलेक्शना डिक्लेयार जाबाय होमबासो बिजाथिखौ थिग थाग थियारि खालामो। खिन्थु सिंजों सिं जोंहा बेबायदि गेलेनो हानाय सानै साथाम जायफोर मानसिफोर दङ बेफोरखौहाय माने फोथारावहाय ओंखारनानै खारदिंनो थाखाय अलरेडि माने बुंनाय जाबाय। बेबायदि जोंहा जेबो केन्डिडेट सेलेक्शन दानो जाथ'वा। जाय फिट मानसि जायखौ रायजोआ लुबैयो जाय देरहानो हागोन जायहा उइनिं फेक्टर दङ बिथांखौनो जों बिजाथि होनानै गेलेहोगोन। आङो खौरांगिरि नोंथांमोननिसिम खुलुमनाय जासिबाय। बिटिआरनि गासै सुबुंफोरनिसिमबो आङो खुलुमनाय जासिबाय। आङो दिनैहाय बे जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्राय
जे जोंहा UPPL 100 एक्शन पॉइंट बेबादि मोनसे जोंनो सेंट्रेल कमिटिनिफ्राय जोंनो बिथोन होदों। बे बिथोन मथेनो जों दिनैहाय 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPLआ जे सेथि बोसोरसालिया जुथुम्मा बे जुथुम्माखौ जोंहा नैबे जोंनि 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि अफिसनि जे मावख'आवनो जोङो सानसेनि हाबाफारि लानानै जोङो खुंनो सिगांदों। आरो जोंहा फुंबिलिनि हाबाफारि बायदियै जोंहा जोंनि आफादनि बा दोलोनि जे फिरफिला उरायहोनाय बे हाबाफारिया जोबनानै थांबाय। आरो बेजों लोगोसे जोंहा मुंख्लंफोरनिसिम जे बिबार बावनाय बे हाबाफारियाबो जोबनानै थांबाय। आरो जों आसा खालामदों आरो नैबे हाबाफारि जोबनायनि उनावहाय जोंहा मोनसे थान्दै मेल जागोन। आरो बे थान्दै मेल जोबनायनि उनावहाय जों मोनसे गेवलां मेल जा बिनि हाबाफारि जों लानानै दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो खुंनो सिगांदों। माखासे अपोजिसन पार्टिफ्रा बुंबाय थायो UPPL सरकारा दासिमबो जेबो मावनो हायाखै, बोसोरनै फ्राय थांबाय अब्लाबो जेबो खामानि मावनाय नुवाखै होननानै बुंबाय थायो। माखासे मानसिफ्रा बेनि सायाव मा बुंगोन? बेथ' अपोजिसन दोलोनि सुबुंफ्राथ' बुंखागोनखा जे जोंहा बेखौनो UPPL दोलोनि बिबानगिरि हिसाबै जोङो बेखौनो बुंनांगोन जे जोङो दिनैसिमाव जे फैगौ 20 जानुवारि 2023 मायथाइ सफैब्ला जा 2 बोसोर जोंहा UPPLनि जे सरकार जे UPPL BJP आरो GSPनि जे सरकार बे सरकारा जोंहा 2 बोसोर जानो थांगासिनो दङ। आरो जों बे 2 बोसोर सरकार जानाय समावहाय जों दिनैहाय गोबां सोलायनायखौ जों मोनदों होननानै जों बुंनो हायो। दा जोंनि गेजेराव गोबां माखासे फसंथानफोर दिनैहाय गायसनजागासिनो दङ आरो गायसनजानो थाखाय दिनै खामानि मावगासिनो दङ। आरो दिनैहाय जोङो नुदों मैया जोंहा भारतनि नखर मन्त्रि बिथांमोनजोंबो रायज्लायनानै जे बिटिआर गोरोबथायाव थानाय माखासे दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय दिनैहाय लोगो हमनानै सावरायलायनाय बेखिनि खामानिखौ जों नुदों। आरो जों मिजिं खालामो जोंनि नैबे बिटिआर एकर्डआव थानाय जे गोबां दफाफोरा बियो लासै लासैनो मावफुंजागासिनो दङ। आरो जों मिजिं खालामगोन जे जोङो निस्सय नैबे बिटिआर गोरोबथा जानायनि उनावहाय जोङो निस्सय जोंनि गेजेराव गोजोन थासारि फैबाय, जे जौगानाया फैगासिनो दङ। जोंनि गेजेराव फोथायनाय, जोंनि गेजेराव जे खामानि मावनायनि जे हारिमु बेयो बांगासिनो दङ। आरो जों मिजिं खालामगोन आरो जोंनि फैबाय थानाय समावहाय जोङो मोनफ्रोमबो हारि माहारिखौ लानानै जोङो निस्सय बिटिआर जौगानायनि थाखाय बा ओनसोल लुखांनायनि थाखाय जों निस्सय खामानि मावनो हागोन बेखौ जों मिजिं खालामो।